थांनाय बोसोराव गायनायमोन जोङो माने मद' जाबाय आरो नै बोसोरावनो बिराद गिदिर गिदिर जाबाय नै बोसोरसेयावनो बिदि जानांगौबा आरो 2 बोसोराव नायबावदो बेनिफ्राय गिदिरसिन जासिगोन बियो मद'नो जों गायबा माने फिसा फिसाथारमोन आरोना थैरिं माबायदि देरखो नायदो हायाखै नै बबेबा बारा देरख'नो हायाखै बेबो एसे मदद' जाथारबाय बेथ' नै बिराद मदद' नै लुथुमोनहा जोंना नोङो जोंना लुथु मा जादों हाग्रा गांसो जायो बिसोरो जागासिनो दङ दुब्रि हाग्रा जायो दे जोंना दगि मोना